ना बारलि मोनदों नै 비디 좀 주마. 소이다. 비디 누가 이거? 비디 50원 줘. 마세 마네 마탐 마브리 마바 소이다. 하신나 마 비중. 마브리로. 마비시 강심이래. 마브리. 지금까지 챙래. 옷에 누구이난 신나 해. एंखावरिबो गांजेमा खांख्राइ है मा फेमफोनाबो जालाय बियावलाय इखौनो थांजोंबो बोरमा अबाव माबाहैनाय नैहाय खाथियाव खांख्राया दा बायदियाव गोथाव जागोन ना बाथोन जाबा गोथाव जागोन माबा गंगार दुन्दिया जुदि